खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फिन खेबसेबाव गोजोन फुंबिलिनि मोजांसिन हामलायथि बावहरबाय। नैबे समाव जोंनि हारिनि गेजेराव सोलिनाय मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। थांनाय माखासे समफोराव जालांनाय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे माखासे थासारिनि जाहोनाव जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्टर मानगोनां बिपुलमुचahary बिथाङा बिसानिफ्राय ओंखारसिगोन होननानै गावनि इउटिउब चेनेलाव रोखायै बुंथिदों। मानगोनां बिपुलमुचahary बिथाङा बुंथिनाय बादिब्ला बिथाङा आलदायै मोनसे फिल्म प्रडाक्शन बिसा बायदि मोनसे एक्सट्रा आफाद दागोन होननानै बिथाङा गावनि रावजों बुंदों आरो बिथाङा बिसानिफ्राय ओंखारसिगोन होनना बुंदों। बिसाया बेनि सायाव मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समाव जोङो मोनथिनो मोनगोन। दासान्दि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव थामहिनबा बिसानि गेजेराव जोबोद गुलाय गुजाय सोलिगासिनो दङ। थांखांनाय समाव मनीष टमी आरो गेमस्रि बिथांमोनखौ जेब्ला बिसानिफ्राय आलदा खालामदोंमोन बेफोर समनिफ्रायनो जों नायबिजिरनो हायो दि दासान्दि माखासे गुलाय गुजाय थासारिया जोंनि गेजेराव रोखा सोलिगासिनो दङ। बिपुलमुचahary बिथाङा बुंथिबावदों दि सानैसो इउटिउबारफोरखौ मोजाङै भिडिअ खालामनो थिनदों। सोरबा सोरखौबा सापर्ट जानानै बा गाव वान साइड जानानै भिडिअ खालामनो होआखै मानगोनां बिथां बिपुलमुचाहारीआ। फैबाय थानाय समाव बेफोर थासारिया थाबैनो जोंनि गेजेराव जोबलांगोनखौ जोङो हास्थायो। लोगोसे बयबो खौसेथियै नखर गामि आरो हारिनि स्वार्थआव जों खामानि मावलांनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव आरो लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोदान गोनांथि खौरांजों। बुहुमाव बर' हारिया जौगासारथों। जय बर' हारिनि।